अनजालि नों बुंदोंमोन, अनजालि नों बुंदोंमोन, बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायनि, गाखोहैनायनि। गाखोहैगोन दाइभारबो। अनजालु नों बुंदोंमोन, अनजालु नों बुंदोंमोन, बावखुंग्रि हाजोआव। हेल' एभ्रिवान, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गोदान मोनसे आपडेट भिडिअ'आवहाय बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदानै फैनो गोनां मोनसे आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअ'नि सायाव आपडेट लानानै। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोनाथ' बे भिडिअ'नि टाइटेल, थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ, नङा होमबा लोगोफोर, बे आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअ मा जागोन? स' लोगोफोर, बे आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअ'जों सोर सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्सनाव नुनो मोनगोन, स' बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर, मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारि बिथांनि रोजाबनायाव ओंखारनाय बावखुंग्रि हाजो सेरनि पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 2सिमखौथ' नोंथांमोना बयबो नायखादों जानांगौ, नङा होमबा लोगोफोर? आरो गोबां रायजो राजानो अनसायदों। स' लोगोफोर, दायो जेसि नार्जारि बिथांनिनो रोजाबनायाव बावखुंग्रि हाजो सेरनि पार्ट 3 फैनो थांगासिनो। ओमफ्राय लोगोफोर, गोदानै फैनो गोनां आपकामिं बावखुंग्रि हाजो सेरनि पार्ट 3 आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअ'जों गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लिंसार बसुमतारी बिथांजों लोगोसे दङ गाहाय फावखुंग्रियाव फुजि बसुमतारी बिथां। बे आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअ'नि करिय'ग्राफखौ खालामदों लक्ष्मि ब्रह्म बिथां। ओमफ्राय लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां बावखुंग्रि हाजो सेरनि पार्ट 3 आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअ'खौ प्रडिउस खालामगोन उरखाव ब्रह्म चौधुरि बिथां। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना दायो गोबाङानो सानदों जानांगौ गोदानै फैनो गोनां बावखुंग्रि हाजो सेरनि पार्ट 3 आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअ'खौ बबे प्रडाक्सनाव नुगोन होननानै। स' लोगोफोर, गोदानै फैनो गोनां बावखुंग्रि हाजो सेरनि पार्ट 3 आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअ'खौ जों नुनो मोनगोन UN creation YouTube चेनेलनि आन्दारावहाय लोगोफोर। स' लोगोफोर, दायो गोदानै फैनो गोनां बावखुंग्रि हाजो सेरनि पार्ट 3 आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअ'नि शुटिंआ सोलिगासिनो दं। स' नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जाना दं, कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो लोगोफोर, आरो नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर, दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, बेबायदिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर, गोजोन्थों एन्ड thanks for वाचिं।